हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरनाय थालायबाय नै दिनैहाय आङो न'आव थांनो नागिरदों मामिया लोमजानानै दङ नालाय बेखौनो नारावजों आंजों नायहैनो नागिरदों जोङो नै बिथाङाबो एबार माने मामि बाबा मोना जे बिहाव बिखुनजो मोना जे माने न' गंसे आलादा सान्तिफुराव थाफैयो होनबाय थादोंमोन बे न'खौ नोंथांमोना दिनै नुसिगोन आरोना थारमाने आबाद मावनो थाखायल' माने बाव थाफैथ'नाय जायो आरोना ओरैनो न' गंसे लुनानै थाफैथ'दों नोंथांमोननो देखायगोन आरो लोगोसे फेरखुंनि बिमा बिफा आंनि बिहाव बिखुनजोखौ नुसिगोन आरोना नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथाङा दा अबाव थांगोन होनदोंमोनलाय? न'आव मा लायगोन? न'आव मामिया लोमजानानै दङनो बेखौनो एसे नायनानै फैनो लोगोसे मैगंबो लाफानो। ओमफ्राय बिमा लोमजानायावलाय बेयावलाय मा मोनफैखो बे जायगायाव एफा मोजां लकेसन एफा गुवाराव मा मोनफैखो नों बिमा लोमजानायाव? गावनो माबा लाबोनानै मानो फैया होनदोंमोनलाय ओमफ्राय आं मानो लिंबोआ? नोंहासो बेरायनो लिंहरदोंना। आदसा आया थाङा? आं लिंबोआखै लोगोफोर बेसो लिंबोदों माने आं लिंबोदों औ। जायगायाबो बिराद मोजां नालाय ओमफ्रायो बैसागु समाव बिलाइ खिलिनायजों साबसिन नुबावो ओमफ्राय दा बारा साइस नुथ'आ आरो ओमफ्राय हाबलांनो सानबाय थाखायोमोन गोसोआ हाबलांनो मोना टाइमाबो मिलाया ओमफ्रायो दिनै टाइमाबो एसे आग्लायबाय नालाय बेनिखायनो हाबलांबाय आरो। नोंगौ सैथो माबायावथ' बैसागुआवथ' जों खेबसे फैबा ओरैबायदि माने बिलाइ गोरलै खिलिनायजों गोथां ओरैबायदि हाग्रा गोरलै बा ओरैबायदि साइस नुदोंमोन ओमफ्राय दिनै एसे बिलाइफोर देरबाय नालाय बैसागु बारलांबाय नालाय एसे ओंखायनो बैसो रानाय नुबाय आरो जायगाफोरखौ लकेसनखौ। ओरैनोबाथ' बिराद मोजांना बैसागुनि भिडिअफोर लानो मानो। शुटिं लानो मोजां जागोन शुटिं एलबाम शुटफोर बिदिब्ला थांसै ना? थांसै जों सल' बिदिब्ला नों सालायनोसै दा? ड्राइभार सल' गाखोदो सल' याय आयदै आखायाव सादों नोङो लोगोफोर बे जाबाय सान्तिपुर बाजार एसे गिदिर जाखायो आं दिनै बाजाराव बावबावबायसोमोन लामा ओरैजाय दखान बिफांफ्रा ओरैजाय ओमफ्राय बाजार आरो सिङाव हाबहैनो हानाय नंला टाइमबो मिलायला
जोंना बेजोंनो थाङो आरोना नै लामाया नै लटारि आयो अखानायाव नै जोंखौ नेगासिनो थांगोन ना अखाबो हाबावबायसो नै अखाबो हाबावबायसो बाबाया माजों फैदों साइकेल नै लोगोफोर न'आव फैबा बेबायदि हाखर हाला दैमा दैसा बारनांगौ बेलाय माथो मेरला मोजां दैयानो देरबावाखैबा हनै आदसा नै बिजों थांनांगौ आरोना नै सिलबावलै दालाङा जोङो दा मानखोनोसै हाजोखौ या हाजो हाजो थांजोबखाफैबाय ओरैजाय मोजां जागोन लामाया ओइ गथ'फोर थाबायनायजों ओरैजाय ए उदार जायगा रे नागाय फोथारसे जायगा बैजोंजाय मोजां बबेबा लामा गारनोसो लाबावबाय फोथारजों उदां बोरैबा गोसोफ्रा आराम मोनोना थाबायगोन नायदो अनजालि नों बिसिबां समायना रमायना भिउ नुखो दा गोसो गोरबोआ बिसिबां सुदेम मोनखो नों गोजोनाखै बैजों लामा मोजां दंमोन आरोना बिजों थांलायबावा नै लामा गारनोसो फैबावबाय अब्ला नों गोजोननाय मोनाखै अनजालि आं एसेबो गोजोननाय मोनाखै नाथाय मानो मानोना आं बेफोरबायदि हाजोआव गारि गाखोनो बायो आंना खिबुर थाजोब्बाय नङा अनजालि नङा नों नंखाय खोथा बुंदों अनजालि नंगौ ना बांद्राय गोजान जाया टाइमाल' दंबावलायो हजों थांनांगौ लामाया नैबेजों गाखोनांगौ मानखोनांगौ सिरिजों सिरिजों नङा नैबेसो लागाव मजा सारि सारि बिफां लाइफां सोमखोर वाव लामाया नुबाय सोर फैनो गोसो जादों बेबायदि लामायाव एफा मोजां खेबसे फैब्लानो गोसोफ्रा थानो लुबैयो दै मोनबावबाय वाव बैजों एखे ने दालाङा बेनोथ' एखे एखेखा ओमफ्राय नै लामायाल' एसे गाज्रि आरो बारा गाज्रिबो नङा ओमफ्राय नै ओरैजाय दै दालां मामखोबाय एखेबारे दहायनाबो बिदि दङ औ नै मानखोबाय नै दैया एसे फिसा फिसा अखा हाबावबायसो ओमफ्राय नै ओरैबो थांजायो ओरैजाय मोनसे गामिजों लायबा ओमफ्राय नै जोंना ओरैजाय एखे लामाया बैना सिया सिनग्रा मानखोनांगौआ ने बेना गोलाव गोलाव बेखौ मोनबाथाय जों गामि मजा देन्जार रड बियो माने हमना ला आङो बेलेग जायगायावसो दंबायो बेलेग कान्ट्रियाव शिलंआव फैयै फैयै फैनानै फाइनालि नै जों गामि मोनफैबाय ओमफ्रायो लामाया एसे गाज्रि जाबाय आरोना नै दाख्लैहाय न'आव फैनायाव माने आंहा मोनायाव सबायजों दाउजों जानानै उदैया एसे गाज्रि जादोंमोन नालाय ओमफ्रायो आङो फायखानायाव खिनो थांदोंमोन आरोना ओमफ्राय आं हाबहां जानायाव सासे बोराय हाबनानै होदों ओमफ्रायो खिनो ओंखारनो थानो हाला आरोखि आङो उसु खुदु नै बिराद ओरै ओरै फायखाना नागिरनानै सेस खिनो ओंखारदों सोरबा फायखाना नागिरना फायखाना नागिरनानै सेल आरोखि ओमफ्राय खिनो ओंखारनायानो जाला उनावहायसो बोरायखौथ' नेबाबो मोनखायासै ओमफ्राय खिनो ओंखारनायाबो आंहा जाथारलामोन आइखां बायखां जाजोबबायमोन सासे हारसा बुरिनि न'आवसो सोंनानै खिहैबाय आरो एबसु फिसायाव थांदोंमोन खिनो खिन्थु सासे बोराय हाबग्रोदों नामा ओरैबायदि खेस्रा आं हाबनो थांखाबाय बेयावसो हाबहैबावबाय हासुदोंमोनल' आरोखि बे मानसिया ओमफ्रायो आं हाबहैनाय लोगो लोगो बाल्थिं लानानै थांबावबाय ओरैबायदि लोगोफोर नैबे बेनिखायनो आं बे बोरायखौ एसे रागा जोंनानै दङ आंखौ खिहैयैनि थाखाय ओरैबायदि खस्थ' मोनदों आं लोगोफोर ओइदिनखालि बै उदार सल'या उदार ओरै सिदाजों फैनो सिदा सिदा
लिमिन्द्रा जायगाफोराथ' बिराद मोजां नै बेजोंनो सालायगासिनो बोरैबा सिलिंनांगौबाना दा आमार पुल'थियानो जाखागोन बाब लामाया बोरो हनै दारि खोबजोबबाय बे दारि खोबनायजों सालायनांगौ आइ आइ दारिखौ बोलाना होनो नामा आया इसे दारिखौ बोलाना होनो हाय रामा बोलाना बोलानो हायालै इया माबायदि मोनदों एफा फिसा लामाजों सालायनो मोननानै आखाइ रुबायजोब्बाय ओरैबायदि गाज्रि लामा आयौ आंहाथ' ओरैबायदि गोरा हमथादों आरोना आंखौ नों नारसिननायावथ' बांसिन सादोंमोन नै आयो देन्जार लिमोनद्रा लामा मोनलै बे सयथिबो बेयावनो मोसौ मानै हाबबाय अखा फिसा फिसा रिपि रिपि थाइफ्रिनायजों बेसेबां गोजोन सुदेम मोनदों गोसोफ्रा बाब जायगा गोदान सालायनानै माबाफोरा बुरि बुरिफोरा होनोमोन ना गन्थं गिदिर गिदिरबा ओइलाय रुजुना ओरै ओरै बेजोंलाय मा लामा थानांगौ बारिसो बारि नङाब्रा ओरै लामा फिसा दङ ओमफ्राय लामाखौनो बोलानानैसो थांनांगौ हयस र' नायलाय आथिङा माबायदि नांथारदों नै ओमफ्राय आङो हयस र' लामाया बोरो आयै थुदो ओमफ्राय लोगोफोरा आंनि आथिङा नायदो नै हाग्रायाव नांदोंना आयै लंमिना नायलाय नै अ माय गड लामाया बोरो आथिङा नै नै लोगोफोर नाय दालां दंलायो माथो बा दालाङा दालाङा फिसासा फैखाबाय नै र' नारबानो जायोमोन ए गलांबाथाय सेस जाखागोन नारदोरा खोब सालायगोन आं मालाय बाव नै लामाया एफा फिसा बे मोनसेयासो माबागोन नामा बे मोनसेया हनै सिलिंबाथाय आं फोद्दा नङाबा बेयावनो दोनदोलै नैबे सिलिंबा गारिखौ न'आव मोनखाबायना बैलाय दासो थाबायबोब्रा बेयावनो दोनदों औ दा बेजों फैफिनखानांगोन आं खस्थ' जागोन बेयावनो दोनदो बेहायनो दोनबा गाहायजों सालायजायो हनै नङा माथो है नासै दा गाहायजों सालायसै दा जोंनाबो गुबुन गिदिरा थैबायनो दाख्लै लांबा लांथारसैनो जिन्दाबाद नायलाय दालांखौ दाला थाबायग्रायाबो बोरैबा जिंजों थाबायबानो एसे गालिनबानो आरो बेजों फैदों जों हनै जाथिया बैलाय हनै माइ बाबामोना बेयावनो थायो आंनि मोसौ सत्तुरबारि रड आथिङा बिदि गाबोनानै आङो सेन्देलाव सौलायबावसै थारुन दं हनै मालाय नै बाबाया हाग्रायाव नांथारना सेन्देला सौलायबाय आंना आं दा बेखौ ओरै थाबायनोसै आरो मोनफैमारबाय जोङो न'आव जोगोनार बिजौ दङ मामिनि गार्डेना बाबा बे बाबा नै सोरो फैगासिनो मोननोसै थाथ'बावब्रा जों गोजोंखि थाथ'बावो गोसोम फैलायबाव नै गोसोमजोंसो थांदोलायबावो लास्टिजों गोसोम लामाखौ बोरायनाय सेन्देल लांनानै गोमब्रि खाग्राफ्रा गोदान गोदान गोदासो
गोमब्रि लखा होबाव बोरै दे मोजां दा उम बेलाय फुलाय होद बे जाजाया गोखासिनो बेबो गोखा जागोन बे मोनफ्रामा आं गोमोथारसो सानदोंमोन गोमोथारासो जाजाखायो होमबा औ गोमोनासो बिदि थास'फोर मोनजाबावला ने नैबे थास' बिबार बानलु बारि मैगं बागाना मैथा बांगाल माखाया आंलाय माखायामोन गोगोगोगोगोगोमबोरै आथिंनो असिलायलांबायना बे माबाखौ दानस'लै इदिखौ माबाया हाबाखौ आं लोमजानायावनो मावानो मावखायाखै दाख्लै लोमजायाखै नै सिखारो दाबानो बेनो जाबाय जोंना बिमाया आनै मोस्रोम मा मोस्रोम सबाय मोनजायाखैदां माबा बदि दंलायो जोंना बाबाया नुबाय जोंहासो मिनिगासिनो हनै बदि गिदिर नुलायदों होनदोंना थांसै ओरै मोजां जायो बेजों साबसिन बेजोंथ' आयै लामाया लाजाया सेन्देल गानलायनाय गावहा सेन्देल जलायनाय थांनोसै लोगोफोर जोङो दा न'निफ्राय ओंखारबोफिनबाय नै ओमफ्राय अखा हाहां जादों नालाय ओंखायनो एसे थाबोबाय नालाय गारि सालायनायाव गोसो दं मानोना लामाया गाज्रि मनफोर दंबा खिथाहरदो लामा मोजां जानायनि दा थांबाय थानोसै न'आव ना औ थाङाबालाय बबावथो थालांगोन जोंलाय थांनो होनना फैखानाया लाखियासै बिखुनजोजों थिनहर जाफिनबाय बेबायदि सोखो मोखो मुलुगाव थाबो जायो लामाया बिराद गाज्रि लाखिनायनि खार'नाव नोंथाङा मा होननो सानो हा लाखिनायनि खार'नाव लाखिनायनि खार'नाव बिहाव बिखुनजोखौ धन्यबाद होनो सानो गिबियाव खारन गोथाव संना मोनजाहैसिगोन लकेल ओंख्रिखौ बेनि थाखाय आरो लोगोसे न' फारसे मोजाङै मोजां सहैग्रोनो हासिगोन मालाय आथिं सुहैलायबावबाय जा थगायखायो साथा मोन्दों लोगोफोरनि ओमफ्राय आं लाना थांसै आं ओंखाम संनायाव लानो गैखाया बिराद लाखिना दिनै सोरबा बे जुदि नायग्रानिबा भिउवारनिबा कमेन्टआव खिथाहर लायफिननो हागोन बिनि दामनि फैसाखौ इउपिआइ बा जिपेजों हरगोन ना माइखौलाय बिदि लांजायो नामा हानांबाय हनै बै सिगाङावलाय बिथाङा साथा मोनबोनायखौ फुवार नायनो ननै थाखा थागोनदां सिङाव आयो न्यू मेरा लाल न्यू मेरा ब्लैक अ साथाया न्यू मेरा गोदानसो ब्लैक न्यू मेरा ब्लैक जायखिया सोर बावलांदोंमोन आं बेखौ थेंकिउ होनो सानो मानोना आं मोनबाय माने मानसिया साथाखौ दहायसो बायदों खोमा गोदानथार माने अखायाबो दिनैसो हादों नालाय ओमफ्रायो हमग्रायाव एकदमबारे डिजाइन दंलायबावोसो मानसिफोरनि हुदाखौथ' मिथिखायो अखा नागारब्ला नैबेखौ बावग्रा साथाखौ माने मानसिफ्राबो बिदिनो नांगौ समावल' मानसिखौ नांगौ बायदि ओमफ्राय नाङालाबाथाय
बावबाय थिग बेबायदिनो नांलाबाथाय बावबाय थिग बेबायदिनो नांगौ समावहाय साथाखौ जथ्न' खालामबाय नांला नायलाय ओमफ्राय दा नै बावलांबाय आरो ओमफ्राय जों मोनबाय माथो जाखो मोजां जादोंना माने नागिरदोंमोन जों बे दैमायाव खाथियाव मानसि सोरबा बावलांदों नामा ओमफ्राय सोरनिबा नामा रावबोथ' गैया हारसिं दंगासिनो बिथाङा गोसोम सोम दं दादानो ओमफ्रायो जोंबो मानो ओरैनो गारबोनो आलाय सिलायलाय सोरबा सासे नङा सासे लांखागोन साननानै लाबोबाय ओमफ्राय बायसान्स भिडिअखौ सोरबाफोर नायबाय बायदोंबा 100% सियर बिनि दामखौ हरफिनगोन ना सैथो लोगोफोर जोङो नै दा न'निफ्राय ओंखारबोबाय ओमफ्रायो जोंबो दा थांफिनसै न'आव बिदिब्ला आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'सिगोन बाय बाय गोदान भिडिअआव लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय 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 मैगंबो लाबाय बाय बाय